आरोबाव नोंथांमोन exndfb नि जे मुंख्लं नखरफोर आरो माखासेफ्रा जे जेलाव दासिमबो जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि बिसि अनजालि बिसि बिमा बिफा न'नि फेमिलि मेम्बारफोर बिथांमोनहाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बेसेन गोसा खोथा फोरमायदों आरोखि जे exndfb मुंख्लं नखरफोराहाय मुंख्लं अनसुंथाइखौ दासिमबो मोननो हायाखै जे बे भिडिअ'आव नुगोन नोंथांमोनाहाय बर' बिमानि मेगनावहाय जे मोदै गनाय जे बिथांमोना दुखुजों फोरमायदों आरोखि जे रिहेबिलिटेसन मोनजोबाखै दासिमबो मोननांगौखौ बिथांमोना बेखौ फोरमायदों आरो मुंख्लं अनसुंथाइ बेखौबो दासिमबो मोननो हायाखै जे बिथांमोनाहाय जे दुखुजों जे मोदै गनानै जे मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमदबरो सारखौ खावलायदों आरो रनजित बसुमतारी बिथांमोनखौ खावलायदों आरोखि दा आं बुंनो सानो आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे फंसे बाथ्राखौ आरोखि दाख्लि बावैसो जे महत्सबआव जे हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङाहाय जे बेसेन गोसा बिबुंथि बुंलांनायावहाय मा बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना खोनाखाजोब्बाय जानो हागौ दा बेखौ लानानैनो मेल मिटिं गावजों गाव दान्थे बिदान्थे गावजों गाव सोंखारिलायनाय दा जोंनि बर' हारिनि गेजेराव exndfb फोरनि गेजेरावहाय दा बे जाथाया दा सोलिगासिनो दं आरोखि नोंथांमोन दा सोरखौ फोथायनो आरो सोर नंखाय बाथ्रा बुंदों आरो सोर सैथो बाथ्रा बुंदों दा गोबां गोदान खौरांगिरिफोरनि गेजेराव गोदान मानसिफोर जे बिबुंथि लानाय जों बेखौ नुनो मोनगासिनो दं नोंथांमोन जिखि जाया मानो नोंथांमोन एनडिएफबि जे समस्या एनडिएफबि जे आंखालखौ सुफुंनो थाखाय जे एनडिएफबि लिडारफोर दं नङा होमबा नोंथांमोन जे एनडिएफबि लिडार बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि डेपुटि चिफ आरो रनजित बसुमतारी बिथांमोना एसे नोजोर होयोबा मोजां जागोन आरोखि बिथांमोनखौहाय आं खावलायगोन आरोखि जे बिथांमोननि सायाव जे नंगौना नङा मोनमारदोंना मोनमाराखै दा बेखौहाय बिजिरनो थाखाय सार बिथांमोनखौ गबिन्द सार बिथांमोन रनजित बसुमतारी सार बिथांमोनखौ आं खावलायगोन आरोखि नोंथांमोनहा एसे नायना होदो जे बर' बिमानि मेगनाव दा मोदै गदों दा बर' बिमानि मेगनाव मोदै गनायाव जे साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंफ्रानो जे एसे दुखु मोनखागोन बर' जानानै जाय बर'नि थै दं बियो दुखु मोनगोन जे बर' बिमानि मेगनाव जे मोदै गनाय नुनो मोननायखौ आरोखि आरो नोंथांमोन आं सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे इउनाइटेड फराम अफ exndfb फोरनि मोनसे खौरांगिरि मेलाव जे बिथांमोना सिगाङाव आं मोनसे भिडिअ बानायखादोंमोन आरोखि बिथांमोना फोरमायदों जे नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेराव जे मुंख्लं अनसुंथाइ एनडिएफबि आरो रिहेबिलिटेसन आद्रा थालांनाय बेफोर जे खामानिया जाफुंजोबगोन होननानै दा गमामायैनो नभेम्बर डिसेम्बर मास सफैबाय नङा होमबा दा समा फैगासिनो दं नोंथांमोन दा नेनानै थादो फिथाइया मा रोखोमै होयो दाथ' नभेम्बर जागासिनो दं डिसेम्बर बे समसिम होनाय सिमायावहाय जे जाफुङाब्ला आं गोदान भिडिअ लाफिनगोन आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय दा नोंथांमोनखौहाय बर' हारिनि जे बिमा माहारि बे बिमाफ्रा आरो न'खरनि मेम्बार गार्जेनफोराहाय जे सोरबा गावनि फिसाय सोरबा गावनि फिसाला जे बिथांमोनाहाय जे दुखुजों मा फोरमायदों खौरांगिरिनि सिगाङाव गावसिनि दुखु दाहाखौहाय जे नोंथांमोना खोनासंगोरदो आरोखि खोनासंगोरनानै नोंथांमोनाहाय सैथोआ मा बेखौ कमेन्टनि गेजेरजोंहाय नोंथांमोनाहाय फोरमायना हरदो आरोखि प्रमदबरो सारा जोंखौ मा खालामनो सानखो मुंख्लंनि थाखाय जोङो मानो आसा खालायबाबो फैसाया गैया आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय जोङो नेनानै थायो फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन फेरेंगा सार दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो दिनै न' बां गारनानै न'खर संसार खामानि दामानि गारनानै दिनै जों हिनजाव मानसि जों मुंख्लं न'खरनि मानसि जों बारे मानो मिटिङाव ओंखारबाय थानांगौ सार दिनै जोंहा बेसेबां खस्थ' आंथ' हेन्डिकेपसो सार दिनै नुवाखै नामा सारा मानो अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो दिनै जोङो पाटगावआव कमिउनिटि हलाव मिटिं जादों आरो
ndb मुंख्लं जानायफोरनि न'खर गारजेनफ्रा गासिबो फैजोबदों। दिनै मानो मुंख्लंनि थाखाय जोङो मानो आसा खालायबाबो फैसाया गैया आरो माखासे जेल जाग्राफोरनि थाखायबो दिनै दाबो बख'दिया दाबो जोङो नेनानै थायो फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन माला फैगोन जों आसा खालायनानै थायो फिसाफोरखौ। दिनै आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय ndbमोन आंनि फिसालाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय। दिनै आसा खालायबाबो फिसा गिदिरखौ मोना, दिनै सासेखौबो आसा खालायबाबो बिनि फैसाखौबो मोना। जोङो न' बां फानजोबलांबाय, हा हु फानजोबलांबाय, थानो थाखाय जोंहा जेबो राहा गैया। गभर्नमेन्टआ जोंनो मानो जेबो राहाखौनो होआखिसै। साख्रि मोनगोन होनबाय, साख्रिनिबो थाबायबाय, लेखा रोङाबाबो मोनगोन होनबाय। जोङो गासिबो डकुमेन्टसखौ जमा हैनायाव जोंखौ मानो दा साख्रिबो गैया जेबो गैया, जोंखौ फां दुनियासो खालायबाय जोङो। जों दा मा मावनानै जानो, जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो। फिसाफोरखौ आसा खालायबाबो गैया, जों फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो गैला, रावबो गैया। जोंहाथ' रावबो गैया, बिबै आरो फिसौल'। जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, एसे खस्थ'यै जाबोयो जोङो। इसोरनि अननायाव जोंनि फिसाफोरखौ गभर्नमेन्टफ्रा एसे बख'बा हामगौमोन, जोंबो आसा खालायनानै थायो। जों फिसाफोरखौ नुला नामा, जों फिसाफोरखौ नुवा, जोङो दल दल थैनानै थाङोबा फिसाफोरखौ बबाव नुबावनो जोंलाय। जोंखौ मानो अनदिया, मन्थ्रिफ्रालाय जोंखौ मानो अनदिया, जोंखौ अननांगौमोन। जोंखौ न' ndbनि न'खराव फैसा हैगोन, न' लुनानै हैगोन होनदोंमोन, गैया दासिमबो नाया, फैसाबो गैया न'बो गैया। जोंखौ मानो एफाग्राब खस्थ' होखो, जोंबो बिसोरजोंनो नांथाबनानै दङमोन, नांथाबनानै दंनायावनो जोंखौ मानो बिदि खालायखो। आं बारा बुंला, एसेनोसै। आं रनिता हाज'वारि, आङो नैबे जोंनि पाटगाव कमिटि हलावहाय दिनै जोङो ndb मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जोङो मिटिं खुंदों। जोङो मानि थाखाय दिनै ndbनि मानसिफोरा दिनै जोङो मुंख्लं न'खर बानाय, दिनै जोङो मानो बार बार मिटिं खुंबाय थानो गोनां जाखो सार? प्रमदबरो सारा जोंखौ मा खालामनो सानखो? जोङो बेसेबां दिनै न' बां गारनानै, न'खर संसार खामानि दामानि गारनानै दिनै जों हिनजाव मानसि, जों मुंख्लं न'खरनि मानसि, जों बारे बारे मानो मिटिङाव ओंखारबाय थानांगौ सार? दिनै जोंहा बेसेबां खस्थ', आंथ' हेन्डिकेपसो सार। दिनै नुवाखै नामा सारा? मानो अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो? दिनै आरो फेरेंगा सार, दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो? दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै, जेबो सेस्थाखौनो खालामाखै। जोंथ' दा नुनायाव खोनानायाव गासिबो जेबो गोनांथि खोथाखौनो जों खोनानो मोनाखै। दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा, जेनेबा बिटिआर सरखारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो अननानै। दिनैथ' नोंसोरो नै दा नभेम्बर डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन, दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ, दिनै दासिमबो गदआनो गैया खोथायानो। दिनै मा खालामनो सानखो? अननांगोन सार, मानो एथ' अयनाय खालामनो सानखो? आरो बेसे खस्थ' खालामनानै जाबावनांगौ जोंलाय? जों नेयैनो आसा खालामैनो दिनैसिम बे थाखाखौ दिनै बै मासाव मोनगोन, बै मासाव मोनगोन होननानै जों खोनायो। माब्लाबानि समाव जों एसे गोजोननाय मोनो, नेक्स्ट आरो फैयो, मासआ थाङो, आसा खालामोसो खालामो, ओरैनो फैयो ओरैनो थाङो, मासआ मोननोनो थाङा। दा बिनिखायनो जोङो अननानै एसेबाबो अननानै जोंखौ नायसनदो बा हेल्प खालामदो अननानै। बयबो जों मुंख्लं न'खर बा जों ndbनि मानसिफोर गासिबो बयहाबो खस्थ' जारला, दिनै हाजार हाजार मानसिया गाबनांदों, दुखु जारलायाव सैनांदों, सोरबा सातजारला रायजो जानांदों। बेफोरखौ मानो नायसनाखै? अनसायदो सार, अननानै एसेबाबो जोंखौ हेल्प खालामदो। आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।